खुलुमबाय बयबो बर' रायजो खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि BMC राव चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आंनि मुङा प्रकाश नार्जारी रायजो राजाफोर नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बे गोदान आफाद ओंखारदों बर'फोरनिफ्राय NLFB NDFBनि माने NDFBखौनो रिप्लेस खालामनानै जानो हागौ NDFBखौनो रिप्लेस खालामनानै NLFB जानांगौ माने NDFB बायदिनो बेबो NLFBआबो एखे जागोन नङा होमबा हाथियार दैखांनानै स' नटिफिकेसन हरदों बेखौ टाइम्स 8नि दारै जों बेखौ मोनथिनो मोन्दों आं दायो मेघालयआव दङ अब्लाबो आं नोंथांमोननि रिक्वेस्ट खालामनायावहाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आंनिफ्राय फारसे मा राय आं मा बाथ्रा बुंगोन बेखौ नोंथांमोना खोनासंनो गोसो जादोंब्ला जोबजासिम नायबानो जाबाय रायजो राजाफोर नैबे बिटिआर एकर्डआ थामथि एकर्ड नङा होमबा NDFBनिफ्रायनो माने NDFB आरो बेनि गेजेराव गुबुन गुबुन पार्टि एबसुखौ लानानै स' गोबां पार्टि संगठन बा आफाद ज' जानानै बे थाम एकर्ड बा माने थामथि एकर्ड बिटिआर एकर्डखौ लानाय जादों दा बेवहाय NDFBफोराबो हाथियारखौ दैखांनानै माने सरकारनो गथायखाबाय बे समावबो दायो NLFB ओंखारबावबाय जाहोना मा दाख्लैबावैसो बिटिआर एकर्ड जादों बोसोरसे नङाबा बोसोरसे बारबाय आरो बोसोरसे बारबाय दा बिनि उनावहाय आरो फिन खेबसेबाव आरो माने बिटिआर एकर्डनि उनावहाय आरो माने हाथियार दैखांनाय ओंखारबावबाय मा बेफोरो नङा होमबा बेफोरबायदि साननाय बाथ्रा फैगासिनो दं गासैनिबावबो मोनफ्रोमबो जायगायावनो बेबायदि साननाय हनाया ओंखारदों रायजो बर'फोरनि रायजोनियावल' नङा गुबुन गुबुन जायगायावबो दिनै बड'लेण्ड स्टेटआ जायाखै नङा होमबा बड'लेण्ड स्टेटखौ बयनोबो नांगौ जायनि जाहोनाव दिनै NLFBआबो जोनोम जादों जानांगौ आं बेखौ सानो स' आं सिगांग्रो नोंथांमोनखौ सेल्युट खालामो नोंथांमोना बर'नि जानानै बा बर'नि प्रटेक्सननि थाखाय नोंथांमोना मोनसे खामानि मावनो आरो थांफिनदों बाट आं नोंथांमोननिफ्राय मोनसे बेखौल'सो बाथ्रा मिथिनो लुबैगोन नोंथांमोना गोसो होनानै खोनासं नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला आरोना दिनै गोबां मानसिफ्रा बड'लेण्ड आर्मि बा NDFBआनो जा जियानो जा गोबां बयखौबो रेसपेक्ट खालामो बयखौबो दिनै बिटिआर एकर्डआ थामथि एकर्ड जाखाबाय आरो बे थामथि एकर्डनि उनावहाय जोङो स्टेप बाय स्टेप दायो खामानिखौ मावनो थांगासिनो दङ दा सरकारा मावनो थांगासिनो दं दिनै सरकारा मा जादों माने गभर्नमेन्टआ BJP गभर्नमेन्टआनो जा जायजों एकर्डखौ खालामदों बिथांमोना माने बबेथिं मा खालामख'नो हागोन बेखौ सानख'नो हायाखै ना बिटिआरनि जे BTCखौ जे एरियाखौ बारायनानै बिटिआर बानायनाय नङा होमबा दाथ' नामखौथ' सोलायबाय BTCखौ बिटिआर बानायना होबाय बेखौथ' हाबाय बाट BTC जि हा दंखायोमोन बेखौ एक्सटेन्ड खालामनाय एरियाखौ इनक्लुजन खालामनाय बेखौ खालामनो ना कर'ना भाइरासनि दावरावखौ खालामनो ना नैबे MCLA इलेक्सनखौ खालामख'नो ना MLA इलेक्सनखौ खालामख'नो नङा होमबा बायदि बिथिङाव गोग्लैना दङ बिनिखायनो दायो बिराद प्रब्लेम खामानिखौ हाख'वा जादों बेखौ जों नुहुरगासिनो दं बयबो मिथियो कर'ना भाइरासआ बेसेबां खामानि लस खालामखो मानसिफोरखौ न'खरनिफ्राय ओंखारहोआ नङा होमबा मानसिफोरनिफ्राय सोबख्ल'नायल' जाखादों माब्रै होनबा मोनसे माने मास्कनि दामानो बेसेबां 200 थाखा 150 थाखा लादोंमोन बै समावहाय बापरे बाप फिसा बे 10 थाखा थाइबानियानो दा नायलाय बायलाय थाइबानिनो मोनलाबायथारो बेखौ दा बेफोरबायदि जाथाय जादोंमोन आरोना बे समावहाय मानसिफ्रा गोबां एक्सपेक्ट खालामदों बेबायदि बाथ्राखौ फायदा उथायदों कि बोसोरसे जाबाय दिनै एकर्डआ जेबो खामानि होआखै दा जानो हागौ बेयावहाय माखासे सुबुंफोरा नुवाखै दा आं बेखौबो बुजिदों मानसि हिसाबै एज ए हिउमेन थिंस आं सासे मानसि हिसाबै आं बेखौ बुजिनो हायो आंनाव बे केपासिटिया दं जे कर'ना भाइरासनि थाखाय माखासे खामानिया ड्रप जादों आं बेखौ सानो आरोना गुबुन पार्टिनि माबा पार्टिनि ओरै सापर्टार बिदि नङा आं एज ए हिउमेन नोंथाङाबो मिथिखागौ कर'ना भाइरासनि दावराव जादों होननानै दिनै आं बेखौसो बुंगोन जोंनि बे बिटिआर एकर्डआ गोबां बायदिसिना इनस्टिट्युट लाबोदों बेफोरथ' जाखागोन आं बेखौ मिथिखागौ मानो होनबा गायसनखाबायानो दिनै आरो गामि सोसननाय दङ दिनै गामि सोसननाया कमिसन दानानै होबाय दासिमबो सोसन जायाखै दा बे समावनो NLFB होननाय मोनसे नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड ओंखारबाय NDFB नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड दा बिनि एखेयैनो NLFB ओंखारदों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड दा बिथांमोना मुभमेन्ट खालामगोन बड'लेण्ड स्टेटनि थाखाय नङा होमबा दा दिनै मोनसे एकर्ड जादों बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्ड जानाय समावहाय जे जायगाखौ एक्सटेन्ड खालामनांगौ एरियाखौ एक्सटेन्ड खालामनांगौ बे समाव ओंखारलाङोब्ला सरकारफ्रा मा सानगोन जायफोर एकर्ड खालामना होदोंमोन जेरै हमना ला BJP पार्टिजों एकर्ड जादों हिसाबै जों BJP पार्टिजों दायो मोजाङै थाथ'नांगोन नङा होमबा नङाब्ला जों बोरैहाय जोंनि एकर्डखौ बोरैहाय साक्सेस खालामगोन सोरबा कंग्रेस पार्टियाथ' फैनानै बेखौ साक्सेस खालामफैगोन बेथ' नङाना दा BJP पार्टिजों जों एकर्ड जागोन दा BJP पार्टिया बेखौ खालामगोन जोबजासिम आरो बिनि उनाव बेखौ जोबखांनायनि उनावहाय नोंथांमोना कंग्रेस पार्टिजों थाङो ना गुबुन पार्टिजों थाङो बे बेलेगनि बाथ्रा बे बेलेग खोथा आरोना दा दिनै बे समाव जुदि प्रब्लेम क्रिएट खालामोब्ला पाब्लिकफ्राथ' सोंखागोन दा बेवहाय आसामाव नोंथांमोनाल' थागोन बर' मानसियाल' थागोन बेथ' नङाना गुबुन जाथियाबो दङ दा बेवहाय होननानै बे प्रब्लेमखौ होननानै नोंथांमोननि हाथियार दैखांनायखौ
माने बा हाथियार माने गभर्नमेन्टनो गथायनायखौ नुनानै बिटिआर एकर्डखौ खालामनाय जाबाय आरो बे बिटिआर एकर्डआव इनक्लुजन बा एरियाखौ बारायनाय बेखौबो खालामनाय जाबाय दा बेवहाय बारायनोसै समाव नोंथांमोननिफ्रायनो माखासे सोद्रोमाफोरा गावस्रानानै एनएलएफबि आरो बानायफिनबावबाय अब्ला बेवहाय जों नोंथांमोननि एरियाखौ मानो सुसनबावगोन अब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन जुदि बे एरिया दाजाबनाया जुदि फेल जायोब्ला बे खारननि थाखायनो अब्ला नोंथांमोना बे दायखौ सोर लागोन बेनि दायखौ जुदि बिटिएडि एरिया जुदि इनक्लुड जायाब्ला अब्ला बिनि दायखौ सोर लागोन आंनो बेखौ फिननायखौ होबानो जाबाय लोगोसे बयखौबो सनमान होदों जेरै बै समाव बिटिसि एकर्ड जानाय समावहाय जेरै बिएलटिनि प्रेसिडेन्ट बा बिएलटिनि गाहाय जेरै हाग्रामा महिलारि साराबो सिफ जाना थांबाय बिथांखौबो सिफ खालामदों दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांमोनाबो मुभमेन्ट खालामदों बिथांमोन गेजेरावबो प्रमद बर' सारखौ सिफ खालामबाय आरो लोगोसे एनडिएफबिनिफ्रायबो डिपुटि चिफ महरै गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौ बानायबाय जेरै गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ नोंथांमोना सिनायखायो बिथांखौबो फाउन्डार अफ एनडिएफबि बुंनो हायो जेरै डियार नाब्ला माने रन्जन दैमारि सारमोनजों समान बिथांमोनाबो खुलिफादों स' बिथांखौबो फाउन्डार हिसाबै बुंनो हायो बाट नामजों खोथा जों दायो डियार नाब्ला एबा रन्जन दैमारि सारखौ माने फाउन्डार अफ एनडिएफबि होननानै मिथियो बाट बिथांमोनजों समानै स्रेङैनो खुलिनाय बे बाथ्राया दा आंना गिखांनाय फैनाया बिसो आं नोंथांमोना थांनायावहाय आंहा जेबो गिनाय फैयाखै बेबो मोनसे बाथ्रा कि प्रटेक्सन मोनगोन जोंनि बर' हारिया बेखौ आं मोननानै गोजोननाय थाबाय थेंक इउ आरो सेल्युट बाट आंनि मोनसे गिखांनाय बाथ्राया बेसो कि नोंथांमोना बेबायदि आफाद दानायनि गेजेराव नैबे मोनसे प्रब्लेमथ' जाया बे मा प्रब्लेम कि बिटिआर जे इनक्लुड जाबावगोन एरिया जे एक्सटेन्ड जाबावगोन बे एरिया एक्सटेन्ड जानायावहाय नोंथांमोननि बे गोदान आफाद दानाया प्रब्लेमथ' जाया बे फेल जाना होयोब्ला जुदि दाला गोदान एरियाखौ सोनानै होला नोंथांमोननिफ्राय गोदान पार्टि ओंखारलांबावबाय बिनि थाखायनो नोंथांमोननि एरियाखौ सोसननाय जाला बिथांमोनखौ लेंहरफिन बिनि थाखायनो दा जुदि एरियाखौ इनक्लुड खालामनाय जायाबा होमबा बिटिआर एकर्डनि फायदाया बा प्रफिटआ मा जागोन जुदि इनक्लुजन जायाब्ला जुदि ड्रप आउट जायोब्ला बे बिटिआर एकर्डनि जि क्लज दङ दा बेवहाय जि दफा लिरनाय दङ बिटिआर इनक्लुजन आरो एक्सक्लुजन दा इनक्लुजन जानांगौआवहाय जुदि बै खारननि थाखाय एनएलएफबि दानायनि थाखाय जुदि इनक्लुड जायाब्ला अब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन सोरखौ होनो सानदों प्रमद बर' बिथांखौ ना प्रमद बर' सार बिथांखौ ना गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौ ना बि फेरेंगा सारखौ ना सावरायगोरा सारखौ सोरखौ होनो सानदों दायनिगिरिखौ जुदि बे बिटिआर एकर्डनि बे इनक्लुजन दफाखौ जुदि एड खालामनाय जायाब्ला बै बे एनएलएफबि दानायनि थाखाय जुदि खैसार बा बेखौ बिनि थाखायनो माने फेल खालामना होनाय जायोबा बेखौ खालामला होननानै बुंनाय जायोब्ला अब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन नोंथांमोना लानांगोन बेनि बाथ्रा आं सानदोंमोन नोंथांमोना जुदि थाङोब्लाबो बे 5 बोसोरखौ दैज' हमथानानै नङाबा बे इनक्लुजनखौ दैज' हमथानानै नोंथांमोना थांनो गोसोब्ला थांनो हागौमोन आरोना मिथिबायना स' बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो मिथिबायना बे एनएलएफबि जे दादों नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड बे दानाया गोबां गोरोन्थि जादों बायदि आं बेखौ मोनदों आरोना बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानदों जायफोर दा हाग्रायाव थांफिनदों एनएलएफबि नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोनखौ आङो बुंनो सानो नोंथांमोननि बे आफाद गोदान दानायनि थाखाय जुदि बे बिटिआर दे माने एकर्ड जानायनि गेजेरजों जे हा बारायनांगौ गामि सोसननांगौ जुदि फेल जायोब्ला बे दायनिगिरिया नोंथांमोननियाव थांगोन सारमोन बिनिखायनो नोंथांमोना माबा मोनसे सानफिननानै जुदि बेखौ सुस्रांनाय खामानिखौ जुदि नोंथांमोना मावफिननो हायोब्ला बे मोजां जागोन आरो बर' रायजो राजाफोरनि थाखाय दा सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ हाबसिगोन होननानै बयबो मिथिगासिनो दं आरो कमिसनावबो लेखा फरा खालामगासिनो दंखायो जुदि बे फेल जायोब्ला बेखौ सोसनालासिनो खालामनाय जायोब्ला नोंथांमोननिफ्राय हाथियार दिखांनाय ओंखारफिनबाय ओंखायनो जों बेखौ खालामला जुदि बे बाथ्राया ओंखारोब्ला होमबा बिनि बे फेल जानाय बेखौ सोसनै खारना नोंथांमोननि थांगोन आरोना सारमोन बेखौ बुजिबानो जाबाय खुलुमनाय थाबाय आंनि फारसेनिफ्राय बे आंनि बाथ्रा स' बिनिखायनो आं गासिबो रायजो राजाफोरखौ बुंनो थाङो हाथियार लानानै दैबांनाय बा हाथियार लानानै मुभमेन्ट खालामनाय गोबां कठिन आरो खालामनो हायोब्लाथ' गोबां मोजांनि बाथ्रा जुदि खालामनो हायोब्लाथ' आरो खालामनानै जुदि बड'लेण्ड स्टेटखौ लाबोनो हायोबाथ' गोबां मोजांनि बाथ्रा जोंनो नांगौ बड'लेण्ड स्टेट जेरैखि जाया मानो बेथ' नंगौ बाट नैबे जे बिटिआर एकर्ड जादों बे बिटिआर एकर्ड जानायावहाय जे दफा दङ इनक्लुजन खालामनाय बेखौ जोङो नायनांगौमोन आरोना जेरै हमना ला बिटिसि एकर्ड जानाय समाव 2010 मायथाइनिफ्रायसो एबसुफ्रा धरनाखौ होफिननाय जादों मानो होनबा सानजेस खालामदों दफाफोरखौ माने बेवहाय बाहायनो थाखाय दफाफोरखौ बेवहाय इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बिटिसिनिखौ स' बेवहाय सानजेस होनाय जादों बिनिखायनो 2010 मायथाइनिफ्रायसो आन्दोलनखौ फुरा खालामफिननाय जादोंमोन आरोना स' बिनिखायनो बे बोसोरसेल' होनाया सानजेस होनाया इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बिराद
माने जादों आरोना स' बेनिखायनो बे दफाखौल' जास्ट इनक्लुड खालामनायखौल' जोङो खालामनांगौमोन आरोना इनक्लुड खालामनायखौल' जों बेसेबांल' नेनांगौमोन बिनि उनाव जों गोदान आफाद दायोब्ला बे नोंथांमोननि खोथासिमोन आरोना स' आंनि थाखाय बेनो गोजोननाय थाबाय आं मेघालयआव दंमोन अब्लाबो नोंथांमोना रिकुवेस्ट खालामनायाव आं बे भिडिअखौ बानायनाय थाबाय जै बर' हारिनि जै बयबो बर' रायजो राजानिसिम NLFB जानानै जांख्रिथायारि गाहाम हामलायनाय थाबाय NLFB आफादनिफ्राय जों बेखौसो फोसावनो सानदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जेन बयबो बर' रायजो राजाया बुजियो सिन्ता खालामो जे जों मा जानो थांगासिनो दं हारि नाङै बेखौ एसे सिन्ता खालामलायनानै गावबा गावनि बेसेन गोसा भटफोरखौ जेन सांग्राङै सिन्ता खालामनानै होज्लायो आं बे NLFBनि जानानै जों बेखौसो बुंनो सानदों जे जोङो बर' हारि हिसाबै दिनै मा अबस्था जाबोदों बेखौ बेखेवनायनि गेजेरजों जे फैबाय थानाय इलेक्सनखौ जोङो माबायदि रोखोमै होनाया मोजां बेखौ बुंनो जों दिनै NLFBआ गसंथादों जों मिथिगौ BJP सरकारा बर'फोरखौ जिबायदि थगायनाय आरो बर'फोरखौ जिबायदि नासयनाय बर'फोरनि मोनथायनिफ्राय जिबायदि बन्सित खालामनाय बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै एबारनि बिसायख'थि 2021 बिसायख'थियाव रावबो BJPनो भट दाहो बर'फ्रा रावबो BJPखौ सापर्ट खालामनाया मोजां जानाय नङा आरो जायफ्रा सापर्ट खालामनानै बिसायख'थि BJPजों लोगो जानानै BJPजों थाफानानै BJPनि जानानै जायफ्रा मावदों बिथांमोना एसे हुसियार जानानै सिन्ता खालामलायनायाबो मोजां मानोना बर'फोरा दिनैनि डेटआव नेशनेल पार्टिफोरजों गोरोबनानै खामानि मावनायनि सम नङा जोंनि मोनथायफोरा दिनैसिमबो जाफुङाखै गतिके जोंनि मोनथायफोरनि बाथ्राखौ साननानै जायफोरा नेशनेल पार्टिफोरजों गोरोबना दं नेशनेल पार्टिफोराव थानानै बिसायख'थि गेलेदों बिथांमोना सिन्ता खालामनाया मोजां जेन जोङो ज' ज'है हारि दानायाव मदद खालामलायनो हायो जों रिजनेल पार्टि फिसा फिसा जोंहा पार्टिफोर दं जाय पार्टिफोरा दिनै हारि दानायनि खामानिफोरखौ मावलांनो हायो बिथांमोनबो रिजनेल पार्टिफोरजों गोरोबनानै जेन खामानि मावो মই এটোৱে ক'ব খুজিছোঁ যে আমাৰ অনলি বড়োসকলৰ কাৰণে নহয় গোটাই আমাৰ অসমত যিবোৰ সমস্যা হৈ আছে আজি ডেটত যে খিলঞ্জীয়াসকলে যি ধৰণৰ হাৰাশাস্তি হ'বলৈ লগা হৈছে সেইবোৰ কথা চিন্তা কৰি বিজেপি বৰ্জন কৰাৰ চিন্তাটো অসমবাসীয়ে খিলঞ্জীয়াসকলে যেন লয়